प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो जोङो बेखौ प्रमद बर'नि प्रब्लेमखौ जोङो नाङा मिमांनि सिमां होननानै बुंदोंनो गोदोनि बर' राव शास्त्रआव हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गिदिर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों लोगोसे माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलार सारखौहाय एसेम्ब्लियाव खनसेबो आगान होयासै बा खनसेबो थाङासै होननायनि सायावनो दिनै पिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनो गुवारै खेंफोरथि होफैदों आरो गुवारै बेखेवनानै होदों रायजोफोर। अब्ला आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जे प्रमद बर' सारनि हेंथायै लोगोसे इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो। गुड इभिनिं अल बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। तारमाने आं दिनै बिराद मिनिनो ओंखारनानैसो आं दिनै मोनसे भिडिअ खालामदों। दिनै UPPL पार्टी माने सोर जे टिकेटनि नामाव सोर मा थगायजानानै दिनै बेसेबां दुखु मोननानै दं। नोंसोर माबा हेलिकप्टार माबा माबि लानायफोरखौ लानानै पलिटिक्स खालामदों जाम्बा लरग' हो बे हेलिकप्टारखौ लानानै पलिटिक्स खालामनानै लाब गैया। UPPLआ एबार सरकार गैला BPF सरकारा फैसिगोन खुनु गोनो गोथो गैया। बेफोर हेलिकप्टार माबा माबि माबा फैसा दाहार लानाय माबा बहाबा लानाय बेफोरखौ पलिटिक्स खालामनानै जेबो लाब गैला। नोंसिनि बे हेलिकप्टारखौ लानानै पलिटिक्स बानायनाया जिर' बे जेसेबां प्लेनिं लादोंना मानसिफोरनि गोसोखौ बेसेबां बोनो नागिरदों मादों जिर'। 5 बोसोराव जिबादि जोंना पाब्लिकफ्रा जिबादि भुगिनानै थाबाय आरो बेफोरबादि पलिटिक्सफ्रा जेबो खामानि सोलिला। दिनै मा दावराव दावसि जानानै दं नोंसोर नोंसिनि पार्टिखौ सामलायग्रोब्रा। हाग्रामा सारा साइकेल लानानै बेवहाय माबा खालामहैयो मिटिं खुंहैयो ना बाइक लानानै मिटिं खुंहैयो ना बास लानानै मिटिं खुंहैयो ना हेलिकप्टार लानानै ना ट्रेन लानानै बेफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनानै जेबो लाब गैया। जिर' पलिटिक्स जागोन बे मिथिबाय जेबो खामानि गैया। जोङो दानिफ्रायनो बुहुद जोङो माबाखौ BPF सरकारखौ जों दानिफ्रायनो वेलकाम खालामो। स' बास जोंना अलरेडि जोंना सरकारा गठन जाहैखासिगोन। बे हेलिकप्टार बेफोरखौ लानानै जेबो पलिटिक्स खालामनानै लाब गैला। थेंक इउ। सिगां नोंसिनि पार्टिखौ सामलायग्रो। बारजोबबावगोन एबार नायल' BPFआव बारजोबफैगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद गिनानै दङ। बिथाङा जेब्ला 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद गिदों। फार्स्ट गिदोंमोन जे बिथाङा गावनि दायफोरनि थाखाय माने साजा मोनगोन नामा, बिनि उनाव थाबाय। उनाव गिबाय बिथाङा जे जि सरकार सालायदों बेजोंथ' आं मोगा मोगि जानो हानाय नङा। दा नंखायनो 5 बोसोर बियो खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि होनबा हाग्रामा महिलारि जाय बिथाङा इलेक्सन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। बिथाङा BTCनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि जि गोसो बेखौ दिन्थिदों जे बिथाङा जेबो साननाय गैया अननाय गैया। आरो लोगोसे देबारगाव समस्तिनि रायजो राजाफोरनि फारसेबो बिथाङा जेबो साननाय गैया अननाय गैया बे बाथ्राखौ बिथाङा फोरमान होबाय एसेम्ब्लियाव 5 बोसोर फैयालासिनो थानानै। आरो दायो बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ UPPLनि सायाव बानसावदों एबा सोंखारिदों बेयो मोनसेबो माने थार नङा। गासैबो नंखाय बाथ्राखौ बुंदों आरो नंखाय बाथ्रा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरो। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सम इन इंलिश जोङो हाग्रामा महिलारि सारा नुजाहैयाखै आं बेखौ स्वीकार जायो। खिन्थु जों नुजाहैबाबो जों नुजाहैनाय सत्तेयावबो जों नुजायै बायदि। खारन बिथांमोना जों अपोजिसन राजनिथि दोलोनि MCLA फोरनो खुनु मोनसे किनसिटबो बिथांमोना जोंनो खामानि मावनो होआ। दिनै बिथांमोना अनसाय बिथांखिनि खोथा बुङो, बिथांमोना अनसाय सोरां बिथांखि आरो मानिबा सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुङो, बिथांमोना सुपार 50नि खोथा बुङो बिथांमोना, आरो गुबुन IBSनि खोथा बुङो बिथांमोना। खिन्थु जों एसेम्ब्लियाव बाहागो लासेयावबो जोंनो दिनैसिम रायजो राजाफोरनि खामानि मावनो बा रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय खामानि मावनो बिथांमोना 50 लाख जे जोंनो बाजेट होयो बेनि बादै खुनु मोनसे खामानि जोंनो बिथांमोना मावनो सुबिदा होआ। दा थाङैजों एखे खोथा। ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव थाङाखैबाबो बाहाय माबा मोनसे खथि जादों, रायजो राजाहा खथि जादों आं बेखौ मने खालामा। मानो होनोबा जोंनि आखाइजों खुनु पद्दायबो बे अपोजिसननि आखाइयाव थाइसे थाखाबो बिथांमोना गथायाखै।
मोनसे स्किमबो गथायाखै होमबा थाङैनि मा जुक्ति दं होननानै आं सानदों आरोखि दासिम नोंथांमोना साननानै बे देबेरग' बिपिएफआ देरहागोन होनना बेथ' 100% रोखा बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा सारखौ खुनु फद्दायबो फेजेना आरो खुनु फद्दायबो सोरबाया सिन्था खालामनांबा बे सिन्थानिफ्राय फेजेननो हागोन बा फेजेनगोन होननानै सिन्था खालामनायाव बे गोजानाव थांनायासो दरखार दं होननानैसो आं सानदों बाहाय खस्थ' खालामनानै गोलोमदै गला होनानै थाखा खरसा खालामनानै जेबो लाब गैया बे ओनसोलनि रायजो राजाया बे ओनसोलनि रायजो राजा बार दै अर अख्रांजों बे बिपिएफ राजनिथि दोलोआ दाजानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिपिएफ राजनिथि दोलोखौ मोजां मोनो आरो खेबसेबाव बिपिएफ राजनिथि दोलोखौ सरकाराव लाबोफिनगोन बे 100% रोखा अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै प्रमद बर' सारनि जे बुंनाय बाथ्रा हाग्रामा मैदेर सारा एसेम्ब्लियाव खनसेबो नुजाहैयासै होननायनि सायावनो दिनै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा खेंफोरथि होफैबाय दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव जोङो सासे मोजां दैदेनगिरिनो भटखौ होयो आरो बे दैदेनगिरिया जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि खामानि मावो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब